इउपिपिएलनि दिनै परिबर्तननि नामाव मानसिफोरनो जि प्रतिश्रुति होदों बेफोर गासिबो मिसा जाजोब्बाय। रायजोफ्रा बुजिजोब्बाय। मैया दाख्लैसो साख्रिनि रिजाल्ट होबाय, मैया दाख्लैसो साख्रिनि रिजाल्ट होदों। आं गोबांखौ बुंनो थाङा, जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि जइन्ट डाइरेक्टर मेडिकेल, बिनि साख्रिनि खोथाखौ बुंनो नागिरदों आङो। बाहाय 12 जन साख्रि मोननाय बिथांमोना जों नुदों। बिथांमोना 12 जन साख्रि होनाय स्टाफ नार्स, काजलगाव हस्पिटालाव स्टाफ नार्सनि जों माखासे रिजाल्ट जों नुदों। बे स्टाफ नार्सआव 50%आनो जोंनि बिटिसिनि बाहेरानि मानसि। बैथामारिनि दं, कलगासिनि दं, अभयपुरिनि दं, गवालपारानि दं। बे माबोरै सम्भब? बे सिक्स शेड्युलाव बर'नि थैजों, बेयाव थानाय जाथि जनगस्थिनि थैजों सोरजिजानाय बे सिक्स शेड्युलाव बैसोर माबोरै बाहागो मोनफैखो? जों बुंनो नाङा, होनो नाङा बिसोरनो, खिन्थु जोंथ' प्रायरिटि मोननांगोन ना। नोंनि बिटिसि खुंनायनि दमा अबाव थांखो? बिटिसिखौ सालायनायनि प्रमद बर'नि दमा बहा थांखो? दा बेफोर गासैखौबो सालिजाराय नायनानै दिनै रायजो राजाफ्रा बुजिबाय। आरो बिथाङा चन्दन ब्रह्मआ बुंदों, हाग्रामा महिलारिया जेनखाना दं जाहैदों। आरो नों देरहाग्रोनानै नाय, बे काजलगाव समस्थिखौ नों देरहाग्रोनानै नाय, बिनि उनाव नोङो देबोरगावखौ रायज्लायहर, मिथिबायना? जिखियानो बुङा मानो, अनेक खोथा दं बुंनांगौ। आं बेखिनिखौनो बुंनानै, जोंनि काजलगाव समस्थिया अत्यन्त स्ट्रं। जों जेना आरो जोंखौ फेजेननो हानाय खुनु प्रानि गैया। इउपिपिएलनिफ्राय नैबे 15 नाम्बार काजलगावआव मानगोनां चन्दन ब्रह्मखौ टिकेट होदों, बेखौ जों welcome खालामदों। खिन्थु बिथाङा जिबायदि मोनसे रियेक्ट होदों गाव टिकेट मोननायनि उनाव, ससियेल मिडियाआवनो जा, फिसा फिसौ मिटिङावनो जा, ओरैबायदि माखासे रियेक्ट होदों, बे गावनि खोथा, गावनि पार्सनेल खोथा। बियो ओरैबायदि बुंदों जे काजलगावआव थारमाने सोरबा सासे जाम्बि जाम्बाखौ होब्लाबो माने इउपिपिएला देरहागोन, बाहाय चन्दन ब्रह्मनि नाम फैलायनाङामोन, बे खोथाखौ बियो बुंदों। खिन्थु रायजोफ्रा मिथिगौ जे नैबे 15 नाम्बार काजलगावआ थांनाय 2020नि जे मोनसे बिटिसि जेनेरेल इलेक्सन, बे इलेक्सनाव माबा इउपिपिएल आरो इउपिपिएलनि सिगां बे आबसु, एनडिएफबि, इउपिपिअ बिथांमोना जे बिटिआर एकर्ड खालामनानै लाबोदोंमोन, बे लाबोखांनायनि उनाव ओरैबायदि मोनसे परिबर्तन परिबेस, जोंनि गेजेराव हुलुस थुलुस मोनसे परिबेस जादोंमोन। अब्लाबो जोंनि बे काजलगाव समस्थिखौ जोङो रोनगोरानिफ्राय जोङो सेख'नो हादोंमोन। ओरैबायदि मोनसे परिबेस थासेयावबो जोङो रोनगोराखौ फेजेननानै नैबे काजलगाव 15 नाम्बारा जोङो फेजेननानै पानिराम ब्रह्म सारखौ, काजलगावखौ जोङो बिपिएफनि खालामनानै लानो हादों। दिनैनि थारिखआव जे थांनाय 5 बोसोराव इउपिपिएलआ गावसोर होनाय समायखिरा, गावसोरनि प्रतिश्रुति, गावसोरनि प्रमिस मोनसेबो मावफुंनो हायाखै, मोनसेबो मावफुंनो हायाखै। बिनि थाखायनो जों दाबि खालामदों जे जोंहा पानिराम ब्रह्म सारा, काजलगाव समस्थिया जेसेबां भट नांगौ, बे देरहानायनि अंकआ जोंनाव दंखायो। थांनाय बाराव जों 3600 देरहादों इउपिपिएलनिफ्राय, 3600। बे भटारा खुनु धरनर ओरै ओरै जायाखै, जेरै दं ओरैनो दं। आरो बरं बिसोरनि प्रतिश्रुतिया फेलें जानायनि थाखाय रायजो राजाया दिनै गाज्रि मोननानै जोंजों सानफ्रोमबो जयेन जागासिनो दं। बिसेस करि बर' मानसिफ्रा बांसिन जयेन जादों। बेखायनो बे चन्दन ब्रह्म बिथाङा जेखि बुङा, बे गावनि खोथा, जों बिथांखौ जेबो बुङा। खिन्थु काजलगाव समस्थिया बिपिएफआ देरहागोन, बे 100% रोखा। दा मोनसे टाइमाव जोंनि चन्दन ब्रह्मखौ माखासे खोथा बाथ्राखौ जों माने बाहाय रायखांनांगौ जानानै फैदों। हमनानै ला, बियो बिपिएफनि जोबथा लिडारमोन, जोबथा सिरिनि लिडारमोन जोंनि काजलगावनि थाखाय बिपिएफनि। दा बिथांनि 15था बोसोराव केबिनेट मन्थ्रि थानाय समाव जिबादि मोनसे सोलिबोनाय, बे सोलिबोनायफोरखौ साबजायैनि थाखायनो, खाब जायैनि थाखायनो जोंनि बिपिएफ दलखौ रायजो राजाफ्रा गाज्रि मोनदोंमोन। गाज्रि मोननानै जोंनि दलनिफ्राय साइड जालांदोंमोन। केमेराखौ एसे फिदिंना हरनाय, एसे फिदिंहरलाय केमेराखौ, केमेराथ' घुराव हा। नैबे सारा बिथांमोननि एक्टिभिटिसखौ मोजां मोनैनि थाखायनो जोंनि दलखौ गाज्रि मोननानै गुबुन दलाव थाहैदोंमोन। ओरैबो दं। दिनै बिथांमोनहा बुजिबाय, बुजिबाय। दिनै बिथांमोनहा बुजिनायनि थाखाय हाग्रामा महिलारि दैदेननाय बे नैबे बिपिएफ दलानो जाथिनि सार्थनि थाखाय, जाथिनि उन्नतिनि थाखाय, बिटिसिनि माने रैखाथिनि थाखाय एकमात्र हाग्रामा महिलारिल' दं होननानै बिथांमोना दिनै बुजिनानै जोंजों लोगो जाफैफिनदों, आखाइ हमफैफिनदों। आरो इउपिपिएलनि खोथाखौ, माखासे खोथाखौ बुंनो नागिरदों आङो जे नैबे इउपिपिएलनि खोथा बुंनायनि सिगां जे चन्दन ब्रह्म बिथाङा थांनाय बिपिएफ टाइमाव, बिपिएफआव थानाय समाव जे बिथाङा 2021आव जेनदों, एमएलएआव जेनदों, गोबांथार भटआव बिथाङा जेनदों। जेननो गोनां जादों बिथाङा। जे बिथाङा जोंनि बिपिएफ पार्टियाव थानानै मन्थ्रि जानानै जे जे मानसिफोरनो खोथा बाथ्रा होदोंमोन, बे खोथा बाथ्राखौ बिथाङा मावफुंनो हायिनि थाखायनो जोंनि बिपिएफ दलासो दायनिगिरि जानानै फैदों मोनसे टाइमाव। हमना ला, बियो डाब्लिउपिटि मन्थ्रि जादोंमोन। डाब्लिउपिटि मन्थ्रि थानायाव सारा एन्टायार चिरां सिदलि समस्थियाव, बै टाइमनि 31 नं सिदलि समस्थियाव बिथाङा जोंनि वार्कारफोरनो, जोंनि पाब्लिकफोरनो डेभेलपमेन्टनि नामाव गोबांथार माने बेबादिनो 3 कौटि, 6 कौटि, बेफोरबादि 10 कौटि बेफोरबायदि सेंसन खालामना होगोन होननानै मोनफ्रोमबो प्राइमारि कमिटिखौ बियो एस्टिमेट बानायहोनानै अफिस अफिस टफिस गिदिंहोनानै, नै क'क्राझार, नै गुवाहाटि बेफोरबायदि गिदिंनानै मोनफ्रोमबो प्राइमारिखौ जोंनि बिपिएफनि वार्कारफोरखौ बियो नायबोलियाव खमावबो 5-6 लाख थाखा बियो फोथैदों। 5-6 लाख थाखा बियो फोथैदों, मोनसेबो खामानि जायाखै। दा बेफोरनि थाखायनो जोंनि बिपिएफआ बेफोर दाय दसखौ दिनै रुजुननानै लानांगौ जानानै फैदों। अब्लाबो जोङो बे 5 बोसोराव ओरैबायदि गाज्रि सम मोनब्लाबो जों बिपिएफआ खस्थ' मस्थ'नि गेजेराव बिपिएफ वार्कारफ्रा दिनै बिपिएफखौ मोनसे स्ट्रं बोलोगोरा अबस्थायाव लानानै फैबाय। बर' भटआ जोंनाव बाहाय फ्राय 21,000 दङ। हा, 21,000 बर' भट दङ। बे बर' भटखिनिखौ दिनैनि थारिखआव, आवगोलावथ' 50-50खामोन बर' भटआ, खिन्थु दिनैनि थारिखआव इउपिपिएलनि जि मोनसे फैलार, बे फैलारनि थाखाय बर' रायजो राजाफ्रा मोननाय मोनैल' नङा, दिनै कम्बल मुस्रि मोननाय, लामा दालां मोननाय, इन्डिभिजुवेल बेनिफिट मोननाय बेखौल' नङा, बर'नि सेन्टिमेन्टआ दिनै द्र' जादों जे बिटिसिखौ दिनै हमथानानै लाखिनांगौ। हा, जोंनि राजनितिका दिनै रायजो राजाफ्रा बुजिनाय राजनितिका एक नाम्बारावनो बिटिसिखौ बासायनांगौ। बे नैबे बिटिसिखौ बासायनायनि सार्थआव दिनै बर' रायजो राजाफ्रा जोङो खमावबो, दहाय एसे सिगाङाव बुंदों, 60-65नि खोथा बुंदों। आंनि अबजारभेसनाव, आंनि केलकुलेसन मथे दिनै बर'आ जोंजों 70% दङ। बेनि उनाव फैबाय सेकेन्ड सिंगेल लार्जेस्ट जा माइनरिटि बिदा फंबायफोर। माइनरिटि बिदा फंबायफ्राथ' थैलाय उजिलाय इउपिपिएलाव भट होआ। अन्थथ' बिसोरनि भटआ, बिसोरबो 18,000सो दङ। बिसोरनि भटखौ जोङो 80% जों बिपिएफआ सिगांनिफ्राय मोनबोबाय थादों आरो जों एबारबो मोनगोन।